हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर 10 पास एचएस पास डिग्री पास फोरनि साख्रिनि आपडेट लाना फैदों जेराव नोंथांमोना एमटीएस आरो यूडीसी पोस्ट एप्लाइ खालामनो हागोन। जेबो डिप्ल'मा नाङा, नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। जाय नोंथांमोना 10 पास जादों एचएस पास जादों डिप्ल'मा नाङा। दा बेनिफ्राय गोबाव खालामा जों थांसै अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो जोंहा अफिशियेल नटिफिकेशन नायनो हागोन। दा बे लोगोफोर एप्लाइ लिंकआ 15 जानुवारिनिफ्राय लिंकआ एक्टिभ जागोन। बेनिफ्राय लास्ट डेटआ फेब्रुवारि 15 सिम थागोन। दा नोंथांमोना बे अफिशियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो बेबायदि होम पेज मोनगोन। बेनिफ्राय जोंहा बे मोनथाम सिनाव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना एसे गायाव बोख्लायनानै नैबे रिक्रुटमेन्टआव थुनाय लोगो लोगोनो जोंहा अफिशियेल नटिफिकेशन डाउनलड खालामनो हायो। दा बेखौ आं नोंथांमोननो गोबाव खालामला डाइरेक्ट नोंथांमोननो दिन्थिनोसै जे जों सोर एप्लाइ खालामनो हामारो। दा बे जाबाय अफिशियेल नटिफिकेशन। थ' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। बेनो जाबाय लोगोफोर नटिसनि थाखाय फैनाय। थ' नोंथांमोना ESI कर्परेसन बेयाव मोनदों। स' बेयाव MTS आरो UDC पोस्ट ओंखारदों जेराव 10 पास जानायफोरा MTS एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा डिग्री पास जाबाय नोंथांमोना UDC आव क्लार्कआव एप्लाइखौ खालामनो हागोन। दा जोंनि STफ्रा बेयाव निलबाबो जोंहा UR मोनदों, जों UR आव एप्लाइ खालामनो हायो। थ' नोंथांमोना जायफ्रा मोजां नाम्बार मोनगोन साख्रि जाना फैगोन आरो बे जाबाय लोगोफोर डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट। थ' नोंथांमोना बेयाव एग्जामनि खोथा गैया। थ' एग्जामनि बेयाव मेनसन खालामाखै। स' नोंथांमोनखौ पार्सनेल इन्टारभिउ लानो हागौ बाट नोंथांमोननि बेयाव गासैबो एग्जामनि डिटेल्सआ गैथ'वा। थ' बेखायनो नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय। बेनिफ्राय जोंहा स्किल पेखौ नायोब्ला MTS आव 18,000निफ्राय जागायनानै 56 सिम जाहैगोन आरो लोगोसे UDC आव नोंथांमोना नुनो मोनदों 25निफ्राय लानानै 81 सिम दङ। स' नोंथांमोना बे सेन्ट्रेल लेभेलनि जब एप्लाइ खालामनाया जोबोर मोजां मानोना नोंथांमोननि लकेसना गुवाहाटियावनो दङ। दानिया UDC आव एप्लाइ खालामबा डिग्री पास खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगौ आरो लोगोसे नोंथांमोना MTS एप्लाइ खालाम सानदोंबा 10 पास डिग्री पास बेनिफ्राय HS पास जाबाबो नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइखौ खालामनो हायो। दा MTSनि बैसोआ जाबाय 18निफ्राय 25 इयार्स नाथाय जोंनि STफ्रा 30 इयार्ससिम हागोन आरो लोगोसे UDC आव नोंथांमोननिया 18निफ्राय 27 प्लास जोंनिया 5 इयार्स बारायनानै नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो 32 इयार्ससिम। दा लोगोफोर नोंथांमोननि एप्लाइ लिंकआ 15 जानुवारिनिफ्राय जागोन आरो लास्ट डेटआ जाहैबाय 15 फेब्रुवारिसिम थागोन। एप्लाइ लिंकखौ नोंथांमोना डिसक्रिप्सनाव होना दोनबाय। थ' नोंथांमोना चेक खालामदो आरो लोगोफोर नोंथांमोना एप्लाइखौ जायफ्रा इन्टारेस्टेड दङ खालामबानो जाबाय। जोबोर मोजां जब नोंथांमोननिया डाइरेक्ट साख्रिया जाना फैगोन। बेयाव एग्जामनि खोथाखौ होनाय जायासै डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट। थ' नोंथांमोनखौहाय फाइभा एबा नोंथांमोनखौ अरेल लानो हागौ। थ' लोगोफोर बेखिनियानोसैमोन आपडेट। दानिया नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव।